खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बरलावगावआव 20 जिल्ला बिपिएफ दोलोनि जर'खा जथुम्मा। काछाराव 20 कौटि रांनि 60,000 जावा टेब्लेट आरो हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे हमजादों। कलियाबराव मोसाजों गाग्लोबजानाय सासे सुबुंनि गोथै सह मोनदों। बर' माहारिबादनि गोगोम खुन्थियाखौ हमथानानै हाबा मावोब्ला बर'फोरा सानसे बड'फा होलांनाय जोबथा थांखिसिम सौहैगोन बुंदों दिपेन बर'आ। आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेरेखायै गोख्रोंसिन सिग्रोमनाय सोलिगासिनो। थामथि खोलोबआव सा 416 सुबुंखौ हमदों। 2024 मायथाइनि 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायबाय। कार्बि आंलं पुलिसआ AK-56 राइफल बोखांदों। साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफोरा बर' रावखौ गासै बिथिङावनो बाहायनांगौ बुंदों खनिन्द्र बसुमतारिया। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी बरलागाव गेलेग्रा फोथाराव बिजनी जिल्ला बिपिएफ दोलोनि 7थि जर'खा जथुम्माया दिनै रबिबारखालि जानानै थाङो। सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे जर'खा जथुम्मायाव गिबि दिनै फुंनि 10 रिंगा समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोजेनो आफादगिरि रबिराम खाख्लारिया। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बिपिएफ पिएमबि बडिनि सोद्रोमा आरो बारग' एमएलए कमल कुमार ब्रह्मआ। बेनि उनावनो सानजौफु 12 रिंगायाव गेवलां मेलखौ मिरु बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि आरो बारग' एमएलए मनेस्वर ब्रह्मआ बेखेवनानै होदोंमोन। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बुंदोंदि फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ गाव हारसिङैनो जुजिगोन आरो बिपिएफ दोलोआनो बिटिसि खुंथायनि गोहोआव फैगोन होननानै रोखायै बुंदों। दोलोआरि सावरायनाय बे हाबाफारियाव मिरु लाइमोन गांखंनि आफादगिरि रिनजय बर', बिपिएफ दोलोनि लोगो नेहाथारि आरो बारग' एमएलए रमिय' कुमार ब्रह्म, आइजो गांखंनि आफादगिरि सुप्रिया रानी ब्रह्म, आखतारा बेगम आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। काछारनि सिलकुरियाव एसडिएफनि आइजिपि पार्थसारथि महन्त आरो काछारनि एसपि नमल महात्तानि दैदेननायाव मोनसे गोख्रों सिग्रोमनाय जादोंमोन। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै हर गेजेराव गंसे मटर साइकेल AS11AA 9625 खौ होबथानानै फ्राय 60,000 जाबा टेब्लेट आरो 125 ग्राम सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हादों। हमजानाय सुबुंखौ काछारनि काबुगन्जनि थागिरि चाहिल हुसैन होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि गोसोम हाथायाव 20 कौटि रां बेसेननि जब्द खालामजानाय बेसादफोरखौ हादोरनि गुबुन बाहागोफोराव राननो थाखाय खाथिनि रायजोनिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। कलियाबराव मोसाजों गाग्लोबजानाय सासे सुबुंनि गोथै सह मोनदों। मख'नो गोनांदि मोसाजों गाग्लोबजानाय सासे सुबुंनि माखासे आद्रा थालांनाय मोदोम बाहागोखौ गिख्रंथाव थासारियाव मोननाय जादोंमोन। बे जाथाया कलियाबर साहा बागानाव जादोंमोन, जायखौ गिख्रंथाव मोसानि गाग्लोबनायनि जाहोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मानोना मासे मोसाया सनिबारखालि बे ओनसोलावनो गुबुन सासे आइजोखौ गाग्लोबदोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ 60 बोसोर बैसोनि बासुदेब कर्मकार होननानै सिनायथिनाय जादों, जाय सनिबारनिफ्रायनो गोमानानै दङमोन। रिपर्ट बादिब्ला मोसानि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय बासुदेब कर्मकारा गावनि फिसिनाय बोरमाफोरनि आदारनि थाखाय बिलाइ बुथुमनो बागानाव हाबनाय समावनो मोसाया गाग्लोबदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथाया ओनसोलाव गिख्रंथाव सोमजिहोदों। हाग्रानि जिब जुनारफोरजों सोमजिनाय खैफोदखौ फोजोबनो आरो सुबुं समाजनि रैखाथिखौ रैखा खालामनो थाखाय गोख्रों राहा लानांगौनि गोनांथि दङ। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा नैथि आरो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 37थि बोसोरसालिया जथुम्माया 19 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 21 डिसेम्बर 2024 खालारसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिगना बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुंजायो। जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिनि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया।
गेवलां मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुआ मिशनखौ बिथा खालामनानै आथिखालाव मावबाय थानाय खामानिफोर, हारियाव सोलोंथाइनि थासारि आरो समाजारि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' माहारिबादनि गोग्गोम खुन्थियाखौ हमथानानै हाबा मावोब्ला बर'फोरा सानसे बड'फाया होलांनाय जोबथा थांखिसिम सौफैगोन होननानै गावनि बिबुंथियाव फोरमायो। गेवलां मेलनि बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो 58 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जयेन्त दैमारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो जिल्लानि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङैनो जोबलाङो। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम सोरखारा 21-22 डिसेम्बराव थामथि खोलोबनि सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन, जाय सिग्रोमनायनि गेजेरजों गासै रायजोआव सा 416 सुबुंफोरखौ खानो हादोंमोन। मख'नो गोनांदि धुबुरी जिल्लायाव पुलिसआ कलेज टप, बाजार टप, धर्मशाला, सालमारी, गौरीपुर, गलकन्ज, धामारहाट आरो बिलासिपाराजों लोगोसे गोबां जायगाफोरनिफ्राय खमैबो 68 सुबुंफोरखौ हमनो हादों। हमजानाय बै सुबुंफोरा उन्दै बैसोआव हाबा होनायखौ सुबिदा होनाय आरो हाबा खुंनायनि दायनिगिरिमोन। गुबुन फारसेथिं गवालपारा जिल्लायावबो गोख्रों सिग्रोमनायनि बाहागो महरै सा 20 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। बे समावनो मरिगाव जिल्लानि मोनगु पुलिस थानाफोरनि सिङाव उन्दै बैसोआव हाबा जानायनि दायाव सा 16 सुबुंफोरखौ हमनाय जादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाजारि गाज्रि थासारिजों जुजिनो थाखाय खुंथायनि रादाय होनायनि सायाव गोसो होनानै अपारेशननि जाफुंसारनायखौ गिबि मन्थ्रिया ससियेल मिडिया एक्सआव पस्ट खालामनानै फोसावदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउएनबि ट्रास्टनि जथाय बानजायनायाव दिनै क'क्राझारनि सानमारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2024 गथायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। देग्लाय बोसोरनि बे बान्थाखौ मोननो हादों नेपाल हादोरनि समाज फोसाबगिरि माइटि नेपालनि फाउन्डार, नेपालनि बगमाति रायजोनि सेथि एपइन्टेड गभर्नर पद्मश्री अनुराधा घैराला, आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्मनि मासि सामलायनाय हाबाफारियाव बराय बिबुंथि लाखियो इउएनबि ट्रास्टनि चेयारमेन डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारिया। बे हाबाफारिनि गाहाय बिबुंथिखौ होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियावनो हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै बाहागो लायो पद्मश्री बान्था मोनगिरि 5थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोनगिरि श्रीमती पेट्रिसिया मुकिमा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारिया। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि बिबानगिरि, इउएनबि ट्रास्टनि बिबानगिरि, गुबुन गुबुन जिल्ला, दखरा आरो दालाइसा एबसुनि बिबानगिरिमोनजों लोगोसेनो गोबां मेलेमजिबि बिथांमोननि बाहागो लानायजों बान्था गथायनाय हाबाफारिया मोजाङैनो जोबलाङो। कार्बि आंलं पुलिसआ मोनसे सोद सुलुंखौ बिथा खालामनानै सखिहोला पुलिस थानानि सिङाव थानाय रिसिं गामिनि खमिसे रेंगामानि ओनसोलाव गंसे AK-56 राइफलजों लोगोसे गड़ 35 गोथां गुलिफोरखौ जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि बरपटार पुलिस थानानि केस नं 42/24 आव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै बैफोर हाथियारफोरखौ बोखांनो हादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो बे अपारेशनाव गंसे सिलाइ साइलेन्सारखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो 7 मैहुर खालामग्राफोरखौ खानाय जादों। बे समावनो तामुलपुर पुलिस आरो हाग्रा बिफान जथायै भारत भुटान सीमा साखाथियाव थानाय डांगर गावआव मैहुर खालामग्राफोरखौ नोजोर होनानै मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशननि समावनो थाइसे मैदेर हाथाइ आरो गंनै आखाइजों बानायनाय सिलाइ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै हाबा मावनायनि दायाव 3 मैहुर खालामग्राफोर फारियै जिंराय हासदा, जानु हेम्ब्रम आरो बाबुराम सरेना हमजादोंमोन। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बनरगाव दखरा एबसुनि कुंगा 41थि बोसोरसालिया जथुम्माखौ 21 आरो 22 डिसेम्बर 2024 खालाराव साननैनि मेहेरगोनां आरो गाबगोनां हाबाफारि लानानै जायख्लं क्लाबनि फोथाराव खुंफुंनाय जायो। बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय दिनैनि जोबथा गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिया बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो।
गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीनि बिबुंथिनि गेजेरजों आथिखालनि थासारिया बड'फानि सिमांखौ मावफुंलांनो सोलोंथाइ, राव, बिजों, गेलेनाय, दामनाय, हारिमुफोरखौ जोथोन लानानै आथिखालनि आदब गोनां हाबाफोर मावनानै रांखान्थि, समाजखान्थि आरो माहारिखौ जाफुंसार जानांगौनि हाबा मावनो बयखौबो खावलायो। बे हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो फारियै मिरि एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, मिरि एबसुनि बारगु बुंथिगिरि जनक उजिर, रबिराम ब्रह्म, गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, बनरगाव दख'रा आबोब दैदेनगिरि, बनरगाव हारिमु आफादनि दैदेनगिरि, बनरगाव गुदि ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोर, बनरगाव दख'रा बर' समाजनि दैदेनगिरि, ओनसोलनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो फरायसा फरायसुलि आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों गाब गोनाङै खुंफुंजायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।